हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा जोबोर मोजां आपडेटआ बेनो जे नोंथांमोना गोबां मिथिखाबाय जानांगौ आसाम पुलिसनि रिजाल्टआ मोनमारसिगोन फाइनाल लिस्टआ बेनिफ्राय फर्मेल लेटारखौ नोंथांमोना मोनमारसिगोन 14 मेआव आरो रिजाल्टआ गाबोन एबा 11 मे जानाय लोगो लोगो फाइनाल लिस्टआ फैसिगोन डिस्ट्रिक्ट वाइसआव जे बेसेबां काट अफ थांदों सोर सोर साख्रि मोनखो गासैबो नोंथांमोननिया अफिसियेल साइटआव गासैबो डिसप्ले जासिगोन बा नोंथांमोना गाव गावनि नेमखौहाय नुनो मोनसिगोन सोर सोर साख्रि मोनखो गाबोन 11 मे जानाय लोगो लोगो जेब्ला जों नटिसखौ नायो जि नटिसआ भाइरेल जागासिनो दङ तो बिदिब्ला आं फैग्रोबाय अफिसियेल साइटआव बेयाव फैनाय लोगो लोगो जों दासिमबो लेटेस्ट आपडेटखौ मोनाखै जे गाबोन रिजाल्ट होमारगोन ना होमारा बे साइटआव दासिमबो पाब्लिश खालामाखै आरो जाय नटिसआ गोसारगासिनो दङ भाइरेल जागासिनो दङ बेखौनो नोंथांमोनजों बेयाव लाना फैदों जे बे नंमारगौना नंमारा होननानै नाथाय नंगौना नङा बेखौ जों उनाव रायलायगोन नाथाय रिजाल्टआ फैनांखागौमोन मानोना 10 मेआव बुंदोंमोन दिनै 10 मे लोगोफोर दिनै 10 मेआव जोंनि आसाम स्टेटआव हम मिनिस्टार फैदों जायनि जाउनाव बयबो बिजि स' दिनैहाय रिजाल्टखौ होनाय जायासै अके 10 मेआव होनाय जायासै नाथाय बुंदों जे मोनसे हाइडेन नटिस ओंखारदोंमोन बे हाइडेन नटिसआव नोंथांमोना नायोब्ला 11 मेआव जागोन होननानै रिजाल्टखौ होदों स' दानिया रिजाल्ट पर्टेलाव जों क्लिक खालामनांगोन रिजाल्ट होनाय लोगो लोगो जों बेयावनो फैनानै गासैबो नोंथांमोना मेरिट लिस्टखौ नायनो हागोन नाथाय लोगोफोर बेयाव दाखालिनि काट अफसो नाथाय बेनि रिजाल्टआबो नोंथांमोना मोनगोन ना मोना बेनि सायाव बेयाव आपडेटखौ मोनगोन नाथाय रिजाल्टआ जाबाय लोगोफोर 9000 पस्टआव नोंथांमोना मोनगोन जेला अब्ला नोंथांमोना बेबादि नटिसखौ नायदिनै बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बेबादि मोनसे नटिस भाइरेल जागासिनो दङ आरो जाय नटिसआ बेयाव मोनसे अर्डार नोंथांमोना नुनो मोनदों अके स' मानोना 14 मेआव एपइन्टमेन्ट होगोन नालाय स' बेखायनो बे बुंदों रिजाल्टखौहाय 11 मेआव जागोन होननानै बुंदों बा होगोन होनना बुंदों जेराव पस्टआ गोबां रोखोमनि एपिआरअ दंमोन एबिइउबि दङमोन आरो लोगोसे गार्डमेन मेसेन्जार एआइसिएफ दङ आरो लोगोसे नोंथांमोना गासै 9000 भेकेन्सिस थ' नोंथांमोना मोनदों 9000 भेकेन्सि अके बेनिफ्राय लोगोसे दाखालिनि एग्जाम जानाया बे होगोन ना होआ थ' बेखौ जों उनावसो मिथिसिगोन नाथाय नोंथांमोननि रिजाल्टआ 11 मे जानाय लोगो लोगो एबा गाबोन मोनगोन होननानै बे नटिसआव फोरमायदों स' बिनिफ्राय बे नंगौना नङा थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन आं आसा खालामो नोंथांमोननि रिजाल्टआ थाबैनो फैथों दा बे नटिसआ ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थानायखाय स' आं बेयाव लाना फैबाय नाथाय अफिसियेलि नङा बे मोनसे हाइडेन नटिस अके जास्ट बेयो मोनसे अर्डार कपि थ' बिनिफ्राय जोङो रिजाल्टखौ माब्ला मोनगोन होनोब्ला जों जुदि बेयाव नंगौब्ला गाबोन मोनगोन 11 मेआव मोनगोन आरो एपइन्टमेन्टखौ नोंथांमोना मोनगोन दा आसाम पुलिसनि रिजाल्टआ बुंखादोंमोन जे मेआव होगोन होननानै आरो लोगोसे हम डिपार्टमेन्ट होनाय लोगो लोगो सीएम सारा बुंदोंमोन जे हम डिपार्टमेन्टआवहाय रिजाल्टखौ होगोन लोगोसे 23,000 होनाय लोगो लोगो हेल्थ डिपार्टमेन्ट आरो इडुकेसन थागोन स' बिदिब्ला हेल्थ डिपार्टमेन्ट आरो इडुकेसनाव मा पस्टआ थागोन बिनि सायाव दासिमबो क्लियार जायाखै नाथाय बे आसाम पुलिसनि कनस्टेबलनि रिजाल्टआ जों हमनो हाबाय जे रिजाल्टआ होमारसिगोन होननानै अके थ' बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेटआ दा कामान्डुनिया माला होगोन बिनि सायाव आपडेट गैया कामान्डुआ एक्सट्रा जागोन थ' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामो जे कामान्डुनि रिजाल्टआ माला होगोन थ' बिनि सायाव नोंथांमोनाहाय नेक्स्टआव आपडेटखौ नेथ'दो थ' बेनिसिम लोगोफोर आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट हानायसेबां भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथियो